हामबाय दिनै DWF-नि दिनै पयला दिनै गथमुं बान्दा अरो एग्रिकालचार कनफारेन्सल दिनै अरो जों पयला दिनै सिमाय थांनो नांगौ फैसा जों सिमाय थांनो फैखा ओंखाय दिनै हासाल सामफानि जत सफायबायखा दिनै उपस्थित दिनै मथानि त्रिपुरा मथानि दिनै प्रेसिडेन्ट बिके रांखल ताई दिनै अरो चेयरमैन DWF-नि पवित्र भक्ति जमातिया ताई फाइ मानजा फैखा दिनै खरसा सुसुं दिनै मन्त्री EM दिनै ढोली रियां बर' दिनै फाइ मानजा फैखा त्रिपुरा मथानि स्कुल पार्सन दिनै एन्थनी देबबर्मा ताई अरो फाइ दिनै वार्किं प्रेसिडेन्ट सेक्रेटारि विभाग न दिनै उपस्थित दङ तां होनबा जों दिनै सिमाय थांनायनि हिंफानो दिनै कक साप्लाय मुंगो अरो गोबां दङ बसगांगो जों बाग्रानो लगिरबा दिनै ग्रेटार त्रिपुरानि सामुंनो जों थांनानै हिंखाय दिनै जे सिमायनो जों थाङो आव सिमायनो जों कराखै जों बुरैरो जांगरि खालायो जों दिनै हाव जों जे सेबजाबानो सातक जमन्थि मुक्तंना हिंखाय जों सिख्ला ताई बुरै जों गाहामखै जों अरो कराखै जों सामुं थांनानै सारा त्रिपुरा रायजोआव जों बुरैनायनि अ सामुं मन्थ्रिनो जों दिनै अरो कक साप्लायनि बागै जों दिनै अरो पयला दिनै मिटिं मुंगो ओमफ्राय अम सारा त्रिपुरानि दिनै एग्जिकिउटिभ सेन्ट्रेल बडि ता जों DWF-नि ओमफ्राय अरो जतन दिनै फाइजा सिमाय बतां फाइजा ओमफ्राय बुसगानो सामने जों अरो सालायो न जों एजेन्डा नालायनो जों सारा त्रिपुरा सेमिनार फैनानै जों जोबदार सामुं दिनै सामुं सलिनाय DWF-नि आसना हामबाय सामुं दांनानै जंजाबनानै खाबाय खुबाय याचाखा जत सामुं बागजाबनानै सामुंग